जय हिन्द। मियानिफ्राय आङो मोनसे भिडिअ नुगासिनो दङ। सासे सेंग्राया गावनि गोसो थोनाय सिख्लाखौ मोनैनि थाखाय दैयाव बारसोमनानै थैनो नागिरदोंमोन। बेनिफ्राय गोबां मानसिफोरानो हमथानानै बेखौ बुजायदों। दा बेखौ लानानै आङो सेंग्रा सिख्लाफोरनिसिम मोनसे डायलग होगोन। भिडिअखौ खोनासं, बेनिफ्राय मोजां मोनोब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। बेनिफ्राय संसार जानानै हौवा हिन्जावनि खेथ्रआव गोबां गारज्लायनाय जायो गथ' गथाय खांनायनि उनावबो। सोरबा हौवानि गोरोन्थिनि थाखाय हिन्जावा खारो, सोरबा हिन्जावनि गोरोन्थिनि थाखाय हौवाया गारो। बिसोरो गोरोबफिनलायनो हाया, मिलायफिनलायनो हाया, मोजां रायज्लायनानै संसार जाफिननो हाया, बे आलादा बाथ्रा। बिथांमोना आंखौ गाज्रि मोननाङा। दा आङो सेंग्रा सिख्लाफोरनि थाखायसो मोनसे डायलग होगोन। दा खोनासं। सोरबा नोंखौ मोजां मोनग्राया नोंखौ मालाबाबो गारनानै थाङा, आरो जाय नोंखौ मोजां मोनो बेखौ नोङो माब्लाबाबो आंखौ नोङो गारनानै थांनाङा होननानैबो बुंनांगौनि जेबो गोनांथि गैया। बियो अराय सम नोंजोंनो थाफागोन, सुखुआवबो आरो दुखुआवबो। सोरबा गारनानै थांबाय होननानै गारनानै थांखांनायखौनो नों गोसो सिङाव सोना लानानै बेनि फारसे साननांगौ आरो दुखु खालामबाय थानांगौनिबो जेबो गोनांथि गैया। दा सेंग्रा सिख्लाफोरा मा सानो? दा आङो जेब्ला इउटुबाव लाइभ फैयो, सेंग्रा गथ'फोरा आंखौ गोबां एदावो। ओरैनो आदा एदावदोसो होनना बुंफिनो। गथ'फोरा जोबोर आंखौ एदावनानै मोजां, सानफ्रोमबो मोजां मोनलायनायनिनो बागै सोङो, सिख्लाफोरनिनो बागै सोङो। आदा ओरै ओरै आंखौ गारना थांबाय, आं जोबोर दुखु। आदा गोसो थोनायखौ माबायदि बावनो हायो? आंनियाव कुइसनानो कुइसन। लाइभ फैयोब्ला रमान्टिकनिल' बाथ्रा जायो। दा बेखौनो आं होननानै बुंदों, सेंग्रायानो जा सिख्लायानो जा, सोरबा नोंखौ गारनानै थांनायखौ, बे गारनानै थांनाय मानसिखौनो नोंनि गोसो सिङाव सोनानै लानानै नोङो माब्लाबाबो दुखु मोननांगौ आरो बेनि बागै साननांगौनि जेबो गोनांथि गैया। नोंसोरो गावबा गावनि जिबनखौसो माबायदि दैदेनलांनो हागोन, माबायदि मोजां खामानि मावलांनो हागोन, बेखौसो साननांगौ। दा सिख्लाफोरनि जिबननि बागै आं बुङा। दा जोंनि गेजेरावबो गोबां सिख्लाफोर गाज्रि खामानि मावनानैनो गोबां धोनि जानायबो दङ, ओरैनो इजि मानि। नाथाय सेंग्राफोरनि लाइफआ आलादा। नों मा मावनानै धोनि जागोन? सिखाव दखायत, गाबोननो नों हमजागोन, पुलिसजों जियालाव सोना दोनजागोन। मा खालामगोन? नों मा खालामनानै जागोन? नोंनो सोर होगोन? नोंनो सोरबाथ' रां रुफा गारनानै होग्रा मोननाय नङा। अब्ला सेंग्रा मानसिफोराथ' सोरबा सिख्ला गारना थांनायखौ नोंनि गोसो सिङाव सोना लानानै दुखु जाबाय थायोब्ला, सानबाय थायोब्ला नोंनि लाइफआ बरबाद जालांगोन। नोंनि लाइफआ बरबाद जागोन ना जाया? अब्ला नोंनि खामानिखौसो नों सानग्रोनानै खामानि मावनांगोन। सोरखौबा साननानै दुखु जानांगौनि आरो गोसो सिङाव सोना लानांगौनि जेबो गैया। मोजां मोनलायदोंमोन, गारलायबाय, गैला, थांबाय। आरो होबावनांगोन नामा? दिनै सोरबाया गारना थांदो, गाबोन सोरबाया फैगोन। गासैबो खामानिया, आङो मोजाङै डायलग होला, ओरैनो बुंनानै होबाय। गोबां बाथ्रा बुंनो हायो मोजां मोनलायनायनि सायाव। दा जोबनायाव फंनैसो बाथ्रा खोनासंबाव। जोङो आगोलो सिगाङाव गोबां बुस्थुफोरखौनो जोङो बायदिसिना बुस्थुफोरखौ बायनो थाङोब्ला गोबां अरिजिनेल बुस्थु मोनोमोन। अरिजिनेल मोनोमोन ना? दिनैनि दिनाव ओरैबायदि डुप्लिकेट जाबाय माखासे बुस्थुफोरा। मानो डुप्लिकेट जाखो? सानना नायदो ना? माखासे बुस्थुफोरा मानो एसेबां डुप्लिकेट ओंखारखो, मानो डुप्लिकेट जाखो? सानना नायदो ना? जों दिनै मानसियानो डुप्लिकेट जाबायब्ला, जोंनो रां नांगौ, खामायनो थाखा फैसा नांगौ, जों बोरै लाब खालामनो हागोन, बोरैहाय फायदा उथायनो हागोन? जों मानसियानो लाबनि थाखाय जों मानसियानो डुप्लिकेट जाबायब्ला माल बुस्थुआ बोरै अरिजिनेल थानो? बे माल बुस्थुखौबोथ' मानसियानो बानायदो, डुप्लिकेट अरिजिनेल। दा जोंनो रां नांगौ, दुइ नाम्बारि खामानि मावनांगौ,
जेरैखि जाया फाननांगौ, डुप्लिकेट बानायनानै अरिजिनेल बुंनांगौ, माला लांनानै इउज खालामहैब्ला डुप्लिकेट। दा जों मानसियानो बानायदों अरिजिनेल डुप्लिकेट, जों मानसियानो थाखा फैसानि थाखाय डुप्लिकेट जाबायब्ला दा बैफोर मालफोरा, जायफोर मालफोरा डुप्लिकेट, बेफोरथ' बबाव अरिजिनेल जानो? सानना नायदो ना, जों मानसियानो डुप्लिकेट जाबाय थाखा फैसानि रां रुफानि थाखाय। नाय, मोजां नाय, जेथिंबो नाय, सार' थारफ गिदिंना नाय, मोनफ्रोमबो खामानियाव गासैबो गावबा गावनि उदैनि थाखाय, गासैबो गावबा गावनि उदैनि थाखाय बाथ्रा बुंगोन। मोजां खामानिखौ साबेसे मावगोन जों बेखौ बुंनो हानाय नङा, नाथाय साफ्रोमबो मानसियानो गावबा गावनि जिबननि थाखाय, गावबा गावनि लाइफनि थाखाय बबेथिं आं थाङोब्ला मोजां जागोन, सोरजोंबा मोजां मोनलायब्लाबो बेखौ गारोब्ला बेनिख्रुइ आं साबसिन रां रुफा गोनांबो मोननो हागौ, बेजों आं मोजां संसार जागोन। गोबां बायदिसिना साननानै नोंखौ गारनोबो हागौ, खारनोबो हागौ। साबसिननिख्रुइ साबसिन, मोजांनिख्रुइ मोजांसिन नागिरग्रा थायो। बेजों थायोब्लाथ' आं जेबो मोननाय नङा, आं बेजों थांनोसै नामा, आं बेजों थांनोसै नामा, बेफोरबायदि। नोंखौ मोजां मोनग्रा मानसिया नोंखौ गारनानै मालाबाबो थाङा। नोंनियाव थाखा दङ, फैसा दङ, जि दङ, जा गैया, नोंनि सुखु दुखुआव नोंखौ मोजां मोनग्राया नोंजोंनो अराय सम थागोन। नोंसोर गारना थांनायखौनो, बेनि महरखौनो, बेखौनो नोंनि बिखा सिङाव, गोसो सिङाव सोना लानानै दुखु मोनबाय थायोब्ला मालाय बियो बिन्दास गुबुनजों थांनानै, गुबुनजों जुलि जानानै मालाय संसार जादों, बेरायदों, नोंनि सिगाङाव देखायदों, नों बेखौनो सानबाय थानोसै। नोंनि लाइफआसो बरबाद जागोन बेखौनो साननानै। बेखौ साननांगौ जेबो गैया। बेखौ नोंनि गोसो सिङाव, बिखा सिङाव सोना लानानै दुखु मोननांगौनि जेबो गोनांथि गैया। गावबा गावनि जिबन, नों नोंनि जिबनखौ नाय। खोनाबाय सेंग्राफोर आरो सिख्लाफोर, आंनि आबै आबौमोन, आंनि साननाया बेफोरबायदि। सोरबा गारना थांदों, बेखौ आंनि गोसो सिङाव सोना लानांगौनि जेबो गैया। नों थाङो, नोंखौ जोनानै हर थाफ्लियाव, दरखार गैया सोरखौबा साननांगौनि। खोनाबाय? जेबो गैया साननांगौनि। अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।